Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे समायना ब्लगाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बरायहरनाय जासिहरनाय थालायबाय। माबा गोलैलाबाय थायो बेहानै। ओमफ्राय नै जों दिनै मानामुनि खानो फैदो आरो। ओंख्रियानो गैया माने मा जागोन मा मागोन गुसु थान्दाथार लावखौबो जानो नै ज'नानै एफायदि जादों। ओमफ्राय गुसु नालाय ओंखायनो मानामुनि नागिरनो होनना फैलायबाय आरो आङो। एकदमबारे मा जागोन ओमफ्राय बोथोराबो दिनै ओरैबायदि गुसु मा एसे थान्दा जादोंथाय माने गोजां बोथोराव अखा हानाय नालाय बिराद थान्दा एखे गस्ला गानबाबो जि जोमबाबो गोजां गाथाराखै ओमफ्राय जोंहा दुस्थ'आनो एकदम मा अबस्थायाव दङ नै गोजां नामा जे दुस्थ' माबा हौवा मानसिफोरजोंल' मा होनो नागिरबाय थायो एखे बिदामोनजोंल' खारफालांनो नागिरो बिदामोना आरो गावखौ नायस्लाबनोनो हाया एसे माबायदि नोंखौ नायबाय थानो हाया नङा आदामोना बिदामोना नायनोनो हाया गावखौ अबखि खारो अबखि मायो नों खारफानो हायाना थेदै मानसिया ओमफ्राय नै खानो थांगासिनो नै जायगाया मोनथ'वाखैनो आरो गेजेराव बिदि हाग्रा दङ ओमफ्राय दखरसेखौ बारनासो आङो इयाव मोनहैसिगोन आरो नै बिदि दखर आरोना बै नारा बारियावसो मोनो नालाय थांगासिनो आरो जोङो बिमा फिसा ना दा खाबाय थानोसै ना जोङो नै गोरलै गोरलै ओमफ्राय जायगायाबो सिनायसो ओमफ्राय नोंलाय मानो फैफाबावनांगौ जांखो आंखौ बाबासो थाबबानो जायोना नोङो मानो थाबोदिया ओमफ्राय दा थांनो दावराव जाबाय था उल्था इलाय जोंहानि गथ'आ इयाव खुसिया नागिरदों नै नारागुदियाव ओइ नारागुदियावदि इयाव थाया नङा मालाय जोंनियाव थाया नङा बेलेग जायगायावसो थायो नै बेलेग जायगायाव मोननायखौनो नागिरबाय दं इसोर जोंनाव थायाना मामि बुखुलायथारबाय दा बिदिब्ला आं खाबाय सानसै हारसिंसो बोरैखौबो लिंबा फैथारा मालाय अरसो सायना दङ गोजाङो होनना फैयाखै ओमफ्राय नै आंखौ हारसिं खानो होबाय आरो आं माला खाखांगोन दे ओमफ्राय फिसाजोआसो फैफाबाय बिफानि बदल खानसै दा खाबाय थानोसै हारसिंनो नोंसा बाबाबो फैदियाबा दा नै आं खाखांबाय आरोना दसेनो खाखांबाय माने आं खाखाफैबाय थानाय जायगायाव माने खाबाय थाबाय नालाय बारा गैला ओमफ्राय साइडखैजा बेलेग साइडखैजा खादोंमोन नालाय ओमफ्राय खिजा जि गिदिर गिदिर जाना दं आरो खाथाराखै नालाय ओमफ्राय खासिन थाबनो खाबाय ओमफ्राय नै बे मासेया फैफाना आंजों एकदमबारे न'आव थांनो दावराव जाबाय थादों माबा मोदाय ओंखारो मा ओंखारोनो होनना एखे मानसियानो जारलासो फैबा फैनानै जि गुसुखा ओमफ्राय अयथासार गुसु जादों ओमफ्राय इखौ दिनै देलाय होआखैबो जेबो खालामाखै आं जेबो देलाय होआखैबो थावबो फोनना होजायाखै आंजों दिनै मांख्लं दंबाय हाजोंनो गेलेगासिनो मासेहा गेलेनो हागौ बियो ओमफ्राय दा फोथारावनो सायखा लायनोसै फोथारावनो सायना लांनो बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय दा फोथारावनो सायनानै लांखानोसै आरो आं दे आंनि माबार सायना होदो सैमाया मा मोनफैलायखो लबार खालायलायनाय सैमायानो आथिङानो लबार खालायनाय ओइ फैखानाङा जोंनो मासे गियो बियो सैमाखौ गन'ग्रानि सैमाया अरोना थोद अरो जानो अरा माथो फाव इदि होनदों जोंखौलाय सायखानानै लांसै आङो फोथार बारियावनो आरामनो बिराद बार नांदों गुसुनो होमबाबो सायना लांखानोसै फोथार बारियावनो दा आङो सायबाय थानोसै आरो मोनसे खोथा लोगोफोर आंनिखौबो थाब थुनानै साबस्क्राइब बानायना होदो मानोना ना नायनायालाय नायो एसे ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होआखै खमथार प्लिज अननानै नायदोंब्ला थुनानै होदो माबार आंनिखौबो एसे बुरजा खालामना होदो बिदिबा बाय आं सायबाय थानोसै दे।
नै आंहा दहायनि मानिमुनिजो दाउ बेदरजों संनोसै नै मानामुनिया दाउ बेदरजों संसै आरो साराया जाहांबाय ओमफ्राय नै संग्राया मस्ती आं संलाबाय ओमफ्राय गावहा जि आराम संनो होननानै माबा फैबाय आरो संदो आरो आंहा गबाय बारग'बाय बोरैबायदि गोथाव संगोन हायलान हायजोबगोन बेदरखौ आं निजा खालामजोबगोन रोसिखौ बिसोरनो होजोबगोन जागोन दे नै आंना ओंख्रिया मोनबाय संखांबाय आङो अब्ला जों दा जाबाय थानोसै आरो जाबाय थानायखौ आं देखायबाय थाथ'ला